खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 डिसेम्बर 2020 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुननि अनसायनाय मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जेरावबो जाफुंसारगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, जेनिबो जिंगा थानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, आयाबो बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो दावबायनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागोन आरो मोजाङैनो मावफुंलांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोग्गो आरो गेबें साननो रोंगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। गावखौनो लोगो गैजायै बायदि हारसिं आरो दरसि मोनगोन। गोजोननि आंखाल जागोन। गोबां जिंगायाव थानांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां रोखोमनि हेंथा नुजानो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा खहा जानांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव दिनै अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां खामानियाव मुखुब थागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बयनिबो गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा गेदेर आरो मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनसायजागोन आरो गुबुननि अननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन।
सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन लोगोफोरनि अनसायनाय आरो हेफाजाब मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिनाजों लोरबां मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा जाफुंगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां अब्लाबो नाथाय गोबां रोखोमनि जेंना नुजाथिनो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ अब्लाबो गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन समाजाव सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङाव गोसो दुंखांगोन गुबुनजों गोरोबनानै खामानि मावनो रोंगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय अब्लाबो माबा मोनसे हेंथा नुजानो हागौ गोसोनि साननाया जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोननो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन लाइमोनफोरा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोबां रोखोमनि हेंथा फैनो हागौ
मोजां गाज्रिखौ साननो रोंनाय नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा हरखाबै बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोननो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। न'खराव दिनै एना एनि सोमजिनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा जाफुंगोन। बहाबा दावबायहैनो एबा बेरायहैनो खाबु मोननो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। हरखाबै बहाबा दावबायहैनो एबा बेरायहैनो खाबु मोननो हागौ। गुबुननि अनसायनाय मोनगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर गोग्गो जागोन। गुबुनजों अनसायजागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।